मानो लेंहरदोंमोन आब'? गोबां खोथा दङ बिथराय आंखि ओरैनो लेंहरो नामा बैयाव जिराय दे मा बाथ्रामोन आब'? खोनासं नोंगुमै बिजयनो बोरायफ्रा गावनि गासिबो सम्पथिखौ बिजयनि नाम खालामनानै गालांबाय बियो हाबा जायोबानो जों बयबो गासिबो सम्पथिखौनो एंगारना होजोबनांगोन बिनिखायनो माबोरै बुरखायदो नाथाय आब' एफा जुमाय फाग्लाजों आं माबोरै संसार जानो हानो? जाम्बि हौवानि फिसाया हिनजावफोरनि बाथ्राखौ एसेबाबो खोनासंखायो सानफा एफा बुंनानै गारहोबानो जाबाय आं दायो बे जुमायखौ बेनो हैगोन मिथिबाय बेयाव खर' सानायनि मुलि लागायनाय बेखौ लोङोबा बिहा खर' सागोन अब्ला नोङो मलम लानानै मोजाङै गुरैयै बुरखायनानै मालिस खालामनानै है जागोन आब' आं नों बुंनाय बायदिनो खालामगोन नाथाय बिथराय उनफ्राव सम्पथिया आंनिबो दे जागोन आब' नों सिगां प्लेनिंखौल' जाफुंहोग्रो बिदिब्ला आङो दानो जुमायखौ हैनोसै दे आंबो रेडि जानानै थाखानोसै नै आगै बिजय मा बाजै नोंनो आंनि बिनानावा जुमाय लाबोदोंहाय नंगौ बाजै हाब बाजै एफाबां अनसुलि बिबाजै आरो बिबोनां थायोब्ला आरो मा नांबावगौलै बाजै नांगौहाय आगै जि जोम सुना होग्रा ओंखाम खुरना होग्रा बेथन नाङै रुवाथि नांगौ बेफोर उनाव जागोनब्रा बाजै आंहा हाथायाव थांनो गोनां दङ दाहाय लुनानै लोंदो दे आगै दे बाजै बेखौ आंनो हगारना होदो दे बाजै दे मा इसिबां गोसा जौग्लैबिला थैजासे बिदि मोनलोंलांबाय थाबानो जाबायला Adi, makur salah yang mulai. Adi, are, mana kursa yang mulai. Adi, bara-bara semula macam lai. Adi, mani jaga mani jaga मा जादों गुमै? Adi, खर जादोंलै आंखौ खर जादों Adi दे गुमै आं मालिस खालामना होनि दे नानानै होदो दे नाना होदो Adi नाना जलि थाबनो Adi जेबो जिंगा दासि हामगोन आं मोजाङैनो मालिस खालामना होखाबाय दे जाबाय दे नै माथो सोरबा हिनजाव रायलायदों बिजयनि रुमावलाय नाहरनांगौ जाबाय बिथरायसो आइनो खिन्थाहैनांगौ जाबाय आयै मानो
बिथुराया बिजयनि रुम सिङाव हाबनानै मा खालामगासिनो? इस मा खालामदों? आंथ' बुंनोनो लासिं सिं मोनो आयै। मा? नोंनो थांनानै बुंहैना आयै। दे आंनो थांनोसै। दाना खालामदो। बिसिबां रमान्स खालामो? मा जादों बिजय? नै आयै गुमैया खर' सादोंनो बिनिखायनो मालिस खालामना होदों आं। खर' सादोंलै आइ खर' सादों आरे खर' सादोंबा आंखौ बुंबानो जायोना? आरो आफियाबो आंखौ थांना खिथाहैनो हायो। मानो खिन्थाहैयाखै? आंखौ निमाहा होदो आयै आं गोरोन्थि मावफ्लांबाय। दे जेबो नङा थांदो थां। दे आयै। आयै नै दैया मा जाखो आयै मा जाखो आयै नों देहाखौ बारा मोनबाय नामा आयै दाहार फिसा रोदोम डाक्टारनो फन हरलाय आयै नों देहाखौ बारा मोनबाय नामा आयै आयै देहाखौ नों बारा मोनथारबाय नामा आयै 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 हेल' आयै हेल' डक्टर सफैबाय डक्टर फैदो फै रोदोम डक्टरनो सेरलायलाय औ ए माथो सिरियासथारलाय पेसेन्टआलाय र' धैर्य हम र' दलद थाथ' र' हाब खर'आबो गुदुंथार माथोलाय दाहार फिसा दे हांखौ गोलाव लालाय दाहार फिसा र' आं नोंनि मेगनखौ एसे नायनो हाब माथो गोमोथारलै जिरायदो डक्टर जागोन दे जेबो जिंगासिनो नाङा दे नर्मालाव फैबाय आरो बेमारिखौ बारा सिन्था खालामनो होनाङा अ बाराद्राय सानद्रिबानो बिब्दि जायो बियो दाहार नों साननैसो बिमाजों थाफानानै मोजाङै जोथोन ला जागोन डक्टर बिब्दिब्ला बे मुलिफोरखौ मोजाङै जाहोबानो जाबाय दे जागोन दे बिदिब्ला आं थांदिनि थेंक इउ डक्टर वेलकाम थेंक इउ इउ आर मस्ट वेलकाम आयै नोंहा मानि दुखु दङ नों जेबो जिंगा दासि आयै जिंगासिनांगौनि गोनांथि दङ आफा आंबो बेमारि माब्ला थैयो बिनि खुनु थि सम गैया हरखाबै आं थैनानै थांबा नोंहा बिदि दा बुं आयै नों दानो थैनो मोनथ'वा नोंहा गोबां संसार नायलांबावनांगौ दं मादै बिहामजो लायनांगौ फिसौला फिसौजो बामनांगौ बानांगौ समासो मोनाबिलि जालायलांसै हनै दाहारा माथो दाबो सफैया फनखौनो हरनो नायनोसै आं माथो नेटवर्कआबो नाङा बिजाबखौनो दसे नायनोसै आं इस मा खालामबावनो आंलाय फनखौनो हरबावनोसै आं थै टावारानो नाङा
मानो दासिमबो फैया मानो दासिमबो फैया फालाय इस फनाबो जाथारा
ओइ बाबुमा बाबुमा ओइ बाबुमा बाबुमा ओइ बाबुमा बाबुमा ओइ बाबुमा फैलाय ओरै फै हाब बहा थांखोब्रा ओइ बाबुमा बाबुमा ए मा फाग्ला सानाव सिखाव हाबलाबाय नागिरदोंलै जोंनावलाय र' बेखौ मोजाङै हमनांगौ जाहैबाय थुदसे ए माहाजोन बाबुसोलै माथो ओलै सिखाव बायदि मा नागिरदोंमोन माहाजोन बाबु हा होद जाम्बा हांसो बिदै नागिरदोंमोन आङो मा हांसो बिदै जोंनि हांसोआ दासान्दै खिरखि सा सा दैग्रा जादोंलै बेखौसो नागिरदोंमोन आङो ए जानोबो हागौलै नो हांसो बिदैया माबेलाय हांसो बिदैया बेनो वाल सा सा दैग्राया अ हांसो बिदैया बिसो बिसो आं बुजिबाय दासो सिरि थादो दाना दे हमला आं नोंखौ दिनैनिफ्राय बिदिनो लाबाय था दे हांसो बिदैयाबो खना मोनथाम दंलायबावो नायम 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 न्याव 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 आब' मा सानस्रि गुमै बिजया आंखौ दासान्दि मानोबा एरायरा खालायगासिनोहाय बै बिथराय फैनायनिफ्राय बिदि जाबायहाय बियो दाना मा खालायबावनोहाय आब' जेबो साननाङा सानस्रि आं रादि दिहुनगोन थ' अजानावनो हायना मुलिखौनो लायनानै होफैथारनोसै नाथाय सोर अजानाव थांनो बै खाब्रां अजानावनो थांनांगौ जाबाय दायोनो दे आब' नाथाय रावनोबो दा खिन्था स्रोद थांनांगौ स्रोद फैनांगौ मिथिबाय दे आब' आं ओंखारहैनोसैबो दे नै खोनाबाय आंनो मबाइलखौ हरलाय रोदोमनो फन हरनो नो हेलौ आब' हेल' रोदोम माबोरै दङ आं मोजाङैनो दं नोंसोरलाय जोंबो मोजाङैनो दङ नै नोंगुमै रायलायनोनो हो दे होनब्लालाय हेलौ रोदोम मा गुमै नोंनि रिसार्जआ माला जोबगोन बुंस' हाया गुमै रिसार्ज सोलिगासिनो दे नोंनि रिसार्जआ जोबब्ला फन हर दोनथ'दो दे गुमै बाय बाय गुमै र' बे मावजि दिलायस्रिखौ बादाव होनां साल्ला ओइ मावजि आयौ जाबायना आब' जाबाय थुदोल' सिरि सिरि मुलिखौ मोनबाय बायबा मोजां होथारनांगोनहाय सानस्रि जागोनहाय आब' हायना मुलिखौ नों बिना होहाय आब' आं लाजियो जागोन दे आं बिना होगोन बेखौ नों जेबो जिंगासिनाङा दे नै बेनो अजानि न'आ फैदो थुदो थु नै आफा जोंहा जोबोद जेंना नुजाथारबाय है माथो नोंसोरसोलाय जिराय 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 दे आफा दे आं मुलि देगासिनो जिराय माबायदि जेंनामोनलाय दासान्दि आंना फिसाया सैया खालामगासिनोहाय आफा माबाफोर राहा दङबा खालामनानै हरथारदो आंनो
र' नैबे आं मुलि माबाखानाय दं बेखौल' लां आं बेहाय जारिना हरगोन जेबो सिन्था खालामना बिलकुल पाक्का उफु है ओजोंहाय सोर दङ होनबा तेत्रिस कोटि मोदाय उफु हिन्दुफोरा होनो भगबान ख्रिस्टानफोरा होनो गड बांगालफोरा होनो आल्लाह उफु है ओजोंहाय सोर दङ होनबा तेत्रिस कोटि मोदाय दङ बारे गाबज्रि हरनाय जायो है हनै जोंहा जावैसोआ माबा गोरोबा जादोंनो गोरोबहोफिननानै दाउखि खनायाव थ्रोब एरसोथारदों बेखौल' नोङो नोंनि बोरायनो हैदो जेबो जिंगासिनो पाक्का बास लांदोल'नो नो हामथारबायहाय आफा जागोन नै बे आंनि बिनानाव सानस्रि बिहाबो मोनसे जेंना नुजाथिदों मा जेंना ओंखारबावखो देलाय फोरमायनाय दे मा जेंना जेंनाया जादों माबाहाय बिनि गोसथोनाय हौवाया मानोबा एरा खालामगासिनो औ जागोन गोसो थोनायनि जेंनाथ' जेबो नङा बास नै आं नोंनो मन्त्र जारिना हरगासिनो दं बेखौल' हो बास है ओ बावदोंसो मामोनलाय नामा बिजय आफा बिजय ओहो बिजय ना जागोन है सानजा सोनाब साहा खोला गोसो थोनायाव जायो मानो एरा गरम नरम जायोबोला मोजां मोनो 12 फाजाव नै बेखौल' जायनि मुङै होदों दैयाव नङाबा ओंखामाव इसेल' लगायनानै हो बास जेबो सिन्था खालामनाङा सान्ति बास नो लांदो हामथारबाय आफा हामथारबाय जागोन राङालाय बिसिबांथो नांगौमोन आफा बे खाब्रां अजानि थाखाय फैसानि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा खालि 500 रां जागोन दे आफा जागोन आंहा गोबां मुलि देबावनो लागा दङ दिनै फैगोन गाबोन फैगोन सर माला हानांगौ नो आफा राङा जावदो दे जागोन दे आफा थांनोसै जोङो थांदो बास थादो बिदिनो सम फैबाय थादे दे दासो जासिगोन दानिया बहा गबावनो बिलाय बिजयालाय नायनोसै आब' थु मोनालायबायसोहाय ओंहाय आब' दा मोनानि ओंखामजोंनो होथारनांगौहाय नायनोसै गसाया मा खालामो अबाव थांदोंमोन गलापे बै गामि नुहुरनायाव थांदोंमोन आब' अबे बै गामियाव बै थाइजौबारि गामियाव आब' ए मानोबा थांदोंमोन एसे खामानि दंमोन आब' मा खामानि देलाय खिथालाय आंनो जेबो नङाहाय आब' दे खिथालाय दे आं मिथिनो लुगैदों जेबो नङाहाय आब' जों एसे अजानावसो नुजाहैदोंमोन ए अजानावसो थांदोंमोन लायो नोंसोरथ' आंनोबो खिथामोन आंबोथ' थांफागौमोन ना नोंनोबो खिथानो सानदोंमोन आब' नाथाय हास्लाबाखैसो नङा नोंसोर थगायदोंसो न'खरनि देरसिनखौनो नोंसोरो एसेबो बेसेनखौनो होखाया जानाय लोंनायावल'सो नोंसोरो उब्रेनानै जाफायो सिरि थाथ'दोहाय आं खोनासंनो बाथारबाय फैदो सानस्रि थु आब' सैथोखौ बुंबा देहाव नाङो खामानि दामानियावबा एरा जानाय लोंनायावबा ज' नोंसोरो हा नैहाय बाबु बिफा जों बेबायदि गुदु गादायै बोरै थाबाय थानो जुदाखौनो जागारदिनि दे मानो आं हाथारलाहाय सुखखौनो मोनथारला आंहा दहायबो आब'जों बिगाब जि रायजाबाय आंहा र' धैर्य हमथ' आं रां जमा दोननानै लाग्रोनो
दाथ' आदानिखौनो जयैनो जागासिनो दंखायोना। दे बिदिबालाय। नै बाबुमा मा आं लन मोननाय रांजों गायग्रा हा बायना दोननो सानदोंमोनलै बाबुमा नोंसो मा सानोथाय नाङा दानो बाया रांफोरखौ जमा दोनग्रो बायोबाबो उनाव बायगोन दानो हाफोरनि बेसेना जिबायदि बारायबाय बाबुमा नाङा दे दानो हा हु बायोबा माखासे बिजावजालिफ्रा जोंखौ मेगन सागोन बाथ्रायाथ' नंगौलै बाबुमा बिनिखायनो बायोबाबो उनाव बायगोन दे बिदिबालाय मना बिफा जोंहाबो जोंनिखौ एसे साननांसिगोनहाय मानो मा जालायखो नुवाखै हनै बिजावजालि उन्दैफ्रानो जोंखौ एसेबो पात्ता होलाया दे जाबाय दे जों देरसिन हिसाबै बेफोरखौ सैज्य खालामनांगोन मना बिमा बेथ' थिग नाथाय जोंनिखौनो जानानै जोंनिखौनो लोंनानै आरो जोंखौनो पात्ता होयिया बेथ' गिदिर बाथ्राना दे सिरि थाथ'दो मना बिमा सिरि थादो नोङाहाय बिफा जोंहाबो जोंनिखौ साननांसिगौ हाबा हरजाथाव फिसाजो दंसै हाबानि थाखाय मानो जिंगासिदों नोंलाय माथो बिजामादैयानो न'आवनो दंफैखायो मा होनखो नों रोदोमखौलाय जों मानो बासिनो हानो लेखा फरा गोरों दाद जांगिला बर' सेंग्राखौलाय नंगौ बिफा आंबो बेखौनो सिरि सिरियै फसायनानै दंमोन दे जाबाय दे बिदिबालाय गोरोबलायबाय औ दे थादो बिदिबालाय आहा मैगं हानो थांसै दे बेयावनो जिरायदों नामा थ' दाहार बै बेलासिनो सोनाब अख्राङा जोबोर समायना नुयो औ रोदोम आंथ' बर'नि जोहोलावजोफोरनि थैसाम साफावनानै जाराम जानाय बायदिसो नुनो मोनो आंबो दाहार गाबोन गोदान बोसोरनि पिकनिकखौनो जाहैदिनि नामा औ थांजायो बिदिब्ला नों न'खरनि बयखौबो लेंजोबदो आरो आं जानाय लोंनायफोरखौ जगार खालामनोसै जागोन दे औ थु थांदिनि थुदो दे थांसै ओइ दाहार मा आयं रोदोमालाय बहा थांखो रोदोमा मैयानो फन हरनानै न'आव थांब्रबनांदों आयं थ' जों थांग्रो दिनि बिदिबालाय थ' आयं Welcome 2008 बे गोदान बोसोरा लाबोथों जोंनो गोदान मिजिं बे गोदान बोसोरा होफैथों जोंनो गोदान बरा Happy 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 New Year
जोंथि माथि रंजा खुसि गोजोन अनलायनाय लुफावना होथों जोंनो बे गोदान बोसोरा Happy New Year Happy New Year Happy New Year Happy New Year नांलायनाय खमलायनाय दोनथ'नानै रायखोमानाय सावरायनाय एंगारनानै हो नांलायनाय खमलायनाय दोनथ'नानै रायखोमानाय सावरायनाय एंगारनानै गावजों गाव एना एनिखौ ज्राब गारनानै फै जों मिनि रंजायो संसार जानि Happy New Year Happy New Year Happy New Year Happy New Year आइफोर आफाफोर फंबाय बिनानावमोन आइफोर आफाफोर फंबाय बिनानावमोन गोजाम बोसोरा आनज्रायलाङो गोदान बोसोरा आवगायबोयो फै जों गोदान बोसोराव जायै लोङै एसे रंजानि Happy New Year Happy New Year Happy New Year Happy New Year Hey day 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 Hey day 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 Welcome 2008 7 Farewell 2007 बे गोदान बोसोरा लाबोथों जोंनो गोदान मिजिं बे गोदान बोसोरा होफैथों जोंनो गोदान बराद Happy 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 New Year जोंथि माथि रंजा खुसि गोजोन अनलायनाय लुफावना होथों जोंनो बे गोदान बोसोरा Happy New Year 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 Happy New ओइ सालथे सुटि लाना फैदों नामा औ सानबेसेनि है सानथामल'सो आं बै दखानाव थांनो नागिरदोंमोन बैहाय ओरैनोथ' मोजां दंथ'यो बिदिनोसैलै आंहाबो गुदुगादा जाजोब्बाय संसारा सालथे जोगोनार बेगर एबार आं थांफिनबा नोंहा आं सोमोन्दैखौ नायनो थांफानांगोनलै जागोनलै सालथे दे बिदिबालाय सालथे गाबोन ओंखारदोल' दे सालथे दे जागोन दे दे होमबा थांदो दे ओं दे गामिखौ माबायदि मोनदों सालथे गाज्रि नङा होद लाजिलायलांबायसैलै आं थांला खोमालै थोद जाम्बा थु थांनांगौ दे बिदिबालाय थु फैदो सालथे फै बबेयावनो दं थां थांदो सालथे थांदो आयै थांदो बेखौ बाददावनांगौ जाबाय ओइ सुखेसो आयौ माथो आं गोदो गोसोथोनाय खुमब्रा बेगरसोलाय आयै आं खुमब्रा बेगर नङा आं बिनि फिसाला जोगोनार बेगरसो जिखियानो जाया मानो आं खुमब्रा बेगरखौ जोबोद गोसोयोमोन आरो बिबो आंखौ आयै नोमफा खुमब्रा बेगरखौथ' आङो मोनखायासै दाना आंनो नोंखौनो नांगौ आयै जानायला आयौ मानो खारलाङो आं इंगिनि माला मोजांथारमोन नांलाथारगौमोन आसखान्दा बुंखायनो खालि आसखान्दाल' जायो आयै
ayu apa ayu udah ayu जानायला ayu र' नों दा खारग'लांदोंमालाय मा जानो आं नोंखौ मबाइल अजानिफ्राय मैदेर मुहि लाबोनानै नायथारगोन जोगोनार बेगर नायथारगोन नोंखौ आफा मबाइल अजा आंखौ जोगोनार बेगरा गारनानै खारलांबाय आंनो दा मैदेर मुहिखौनो हरथारदो जेबो सिन्था खालामना फिसा आं नैबे मबाइल अजाया गेरेन्थि थु खामसालियाव थु फै फिसा सिन्था खालामनाङा आं दङ दे बे गेरेन्थि गोनां आफा मबाइल अजा दंना रदा हेल' आफा इसोर लादों आफा जर्ज डाब्लिउ बुश माबोरै दं आफा आच्छा नै आंहा मोनसे एसे प्रब्लेम सफैलायबायना जोंहा मा मुं होनदोंमोनलाय आइ इंगिनि आफा मबाइल जोंहा आइ इंगिनिया जोगोनार बेगरखौ जोबोद गोसो थोयोनो आरो नांथारगौनो हाबा लाथारगोन नाथाय जोगोनार बेगरा बेखौ एसेबो मोजां मोनथारा दाना बिसोरखौ मा खालामबावनांगौ होनबा आफा इसोर लादेन जर्ज डाब्लिउ बुश मा होनदों 22 मैदेरनि 22 गुन गोनां 24 घन्टानि गेजेराव अरथाबग्रा खरा मुहिनि जागोन दे गुड बाय आफा इसोर लादेन जर्ज डाब्लिउ बुश दे दोननोसै दे आफा दे सिन्था खालामनांला आइ एकदम फाक्का जासिगोन दे आफा मबाइल अजा खासिनि साना हरनोसै आं दानिया थु थुचे हेसाखौ एम्फौ बारसोमनाय बायदि बारसोमथारनांगोन थोरिबारियाव आमथा जोगोनार बेगरा इंगिनिजों थुचे आफा लादेन जर्ज डाब्लिउ बुश जाबाय बिखौ नैबे जानजियाव खादा आयदा हेलाबानो खुनु खोथा गैला बियो थाल-थाब बारसन फैखागोन हा नो आइनो लांनानै गानहैनो हामथारबाय आफा मबाइल हामथारबाय नराङा आफा खासिनिखौ गाननो लुगैनाया हामथारला आंहा थांनोसै आं आफा थांसै नांथारगोन एकदम गेरेन्थि गानथारसै आं मैदेर मुहिनिखौ ओइ थुनलाइ मा दाहार बबे सोमखोर गोथां हाजोफोरा जोबोर समायना ने औ दाहार मिथिंगानि महर गोसाया आंनि गोसोखौ जोबोद बोगथाबो आंनि गोसोखौबो बोगथाबो नाथाय बिनिफ्राय बांसिन बोगथाबो नोंनि महरासो थुनलाइ एफा मोजां मोनो नों आंखौ औ थुनलाइ आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आंबो दाहार नोंखौ जोबोद मोजां मोनो दाबायदियाव जों सानैजों मोनलायाबा नों मा खालामगोन थुनलाइ बिदि दा बुं दाहार बिदि बाथ्राया गोसोआव फैयोब्ला आं खर'खौ गुदुं मोनो होद जाम्बिया आं ओरैनो होननायखौनो एफा सिरियास जाबाय नोङो जोंखौ हेंथाग्रा रावबो गैया जाम्बि थुदो थांसै
Wah, piula Lukinder mati. Bah, मोजांथार माथो मालालाय? समायदों, bah, समायदों. समायदोंआनोथ'। Mana kau nongsinya? Lamani mansper lamaजों थांनो हाया नोंसोरा? ओइ हिन्जावजों थानायखाय दुगा जादों नामानलाय? आं नोंसोरखौ जोबथा खेब बुंबावो गावखौ लामा गावखौ थां नोंसोरो। ओइ बेटा, थाङाबालाय मा खालामदोंलाय? ओइ बेटा, हैया! Sudah tunlai. दिनै मानसिफ्राबो खम नाखौ मैथाजोंनो जादिनिहाय। औ जाजायो। दाहोना रुवाथियाबो मेला नायखांनानैसो फैसिगोन बिसोरो। ओंहाय मानो थांब्रबबायो जोंहा दिगदार जाथारो। खामानि दामानि मावनोबो मानसि गैया। गाबोन संनायालागै सफैयाबा बाबु बिफाखौनो लायनो थिनहरनांगौ जाबाय। न'निफ्राय लायाबानो बिसोरो फैखानाय नङा बिसोरो। बाजै फैसा हरलै। सोर बाजैनाव बिदों नोंलाय? जाय माहाजोनसिन बिनावनो बिदोंब्रा। बिदिबाबो नोम्बाजै बिबारिनावनो बिस्रासो माहाजोनसिनथार। जोंहालाय बहा माहाजोन जालायखो पुलिसल' साख्रि मावनायालाय। सोर हरदोलै बाजैमोन? नोम्बाजै गलाबसिनावनो बिदो। बिस्रासो बिगुमाया आर्मिलाय। बिदेशआव थांनानै खामायग्रा। 10 रांल' मोनबाबो जाथारसिगोनलै बाजैमोन। नोंस्रा आब' रान्दिनि फैसा दंखायोना बेखौनो हरबानो जाबाय। बेखौथ' मा लांखायावनो आब'नो गथायबायना। है जालालै जाला। खावसेल'सो खावसेयालाय। मा बुंनो सानदों नोंलाय? औ आं थिखौनो बुंदों। जों नोंसिनि बायदि रां जाग्रा नङाथ'। नोंसिनियासो लौथि बिजौआव गब्लं लानानै ट्राकआव रां खाङो, बासाव रां खाङो। हा माथो गोहो दं नालाय खांदों। नोंहालाय माथो बेखौनो मेगन सानांगौ जाखो? नोंसिनासो सैमा बांग्रा बायदि सिलाय लानानै हाग्रा बंग्रा डिउटि होनांगौ लरग'नो। हाब बिदिसो अफमान होदों नोङो? हाब मा जालायखोलै? नाय फोरनि बिफा फैलाय। ओरै फैथ'लाय। मा जादों? मानो बिदि गेंग्रें जाबाय थादों नोंसोरलाय? नुवाखै बियो नोंखौ माबायदि अफमान होदों? गोदाव सोराव सैमा बायदि साख्रि मावग्रा लरग' थरग' जेराव मेरावनो साख्रि मावै बेथन लाबोग्रा माग्रा होननानै जि अफमान होदों बियो। बेथ' आंनि मावनांगौ डिउटिखाना। बेवाइफ्रा मानो बिदि गाज्रि खोथा बुंनांगौ आंनि फिसायखौबो दोखो बायदिसिना बुंदोंहाय। नै थुनथिनि ओइ बाजारि होरो बेवाइफोर। आंनि हिनजावखौ मानो ना? नै आंजों बारद'खोना नै बुथारगोन आङो नै थुनथिनि नै नांथारगौ नामा नोंनो? नै थुनथिनि खानायखौ बोब्रुंथारगोन आं नै आंजों गैयालै आंजों मा पुलिसफोरा खालि बालि गैथारलै नोङो मासदिनि नै आंजों बारद'खोना नै बुथारगोन आं नै थुनथिनि खालि बालि मोनथारगोन आङो
Salat ma. Monalisa, मानो नांगौ मानि एफाबां रागाब्रा मना? लिय'नार्द' दा भिन्सिया खिनाय मनालिसा बायदि महर गोसा नोङो। नोंनि मोखाङाव बिब्दि रागाया समायाना। जाबाय दे मानो नांगौ माबार बुं सम गैया आंनो जेबो नाङा मना। गोदान बोसोरनि ग्रिटिंस कार्ड आरो बिबार होनो मोनैखाय होनोसो फैदोंमोन आङो। हरदो बिदिबालाय बिबारा हेपि निउ मा जाखो ग्रिटिंस कार्डआबो हरदो मा जाखो देदो हरदो मना नों मा खालामखो आं थिगखौनो खालामदों अबे थिग जाखो सासे लेखा गोरों आदर्श मानसिखौ अपमान होनाया बे थिग जायो बे फालतु सेंग्रायानो लेखा गोरों जायो सिरि था नोङो रोदोमा एम ए पास जाबाय दा बियो PhD नि थाखाय रिसार्च खालामगासिनो दङ बेयो फालतु दिन्थिबाबो दिन्थिफानायसो मा सानदों नोंलाय नोंहालाय माथो गुन दं ओइसिसावनो फेल जाग्लिनानै दख'ना फास्रा गाननायखौ एंगारनानै गुबुन हारिनि खसाबखौ गाननाया फालतु सिख्लानिथ' खामानि नङा दानो निमाहा बिथां नोङो आयै सोर थाथ'दो आदा रोदोम मा आंखौ निमाहा होदो मा दायनि आं नोंखौ गाज्रि बाहायनायनि लाजि फोनांनायनि आरो गोसोआव दुखु होनायनि बेवलाय मा निमाहा होलायनांगौ आं जेबो मोनाखै होमबालाय मानोथो थांनो ओंखारदों नों आंहा थांनांगौ सम जाबाय रिसार्च पेपारफोरखौबो हैनांगौ सम जाबाय थाथ'लाय आदा हगार आदा रोदोम आयै नै दैजों मुलिजों खाथियाव दोनखाबाय दे आं दे आं मुलि लायनो दे आफा दायो आं सफैथ'वाबा नों लोंग्रोबानो जाबाय दे आयै जागोन फिसा थाथ' आयै दे आयु हाबाब आं मा एफाग्राब गिदिर गोरोन्थि मावफ्लांखो बिनिनो साजाखौ आं दा मोनबाय आयु गसाइ आं दा मा खालामबावनो आब' फै गेलेनो आब' फै आं गेलेया नों गेलेहैथां हे आब' मा सिरि फैना गेलेनो फै आब' फै गेलेनो फै हे आब' मा मिन रोङा देलाय मिनलाय आब' देलाय मिनलाय मिनना मिनि दे मिनिलाय दे मिनलाय
जोंजों खेबसे बुलायलायनाया बै सैमाया नङामोन होनबा नंगौलाय बस नंगा माथो बिलाय हो साला सैमाखौ ओइ सैमा अरे आज बुरा हो सालाखौ आं दं लाना फै सैमाखौ साला सैमा साला बेहाय दोन होबाव सैमाखौ दोखो दोखो बुग्लि Sudah Sanjay. दाहार फिसायाबो दाबो सफैयाखिसै माथो मुलिखौनो लोंग्रोनोसै आं हे मा गोलैखो नै बिबारै आगै नैबे गिलासखौ हरफैलाय गिसाव हरना आगै इस हरलाय आगै गलापि आगै आंनो बे गिलासखौ हरफैलाय सोरबा दंना खाथियाव दाहार फिसा दाहार
Dahar. आंनो नोंसिनि बसखौ नांगौमोन। बसखौ र' आं सोंहैग्रोनो बेवहायनो थाबाय थाथ'। बस नोंखौ सोरबा आइजोआ लोगो हमनो फैदों। फैनो हो जागोन बस। थांनो थां लेंहरदों। मा खामानि आइजो? नै बे मानसिखौ जिउनि साजा होनांगौ। बा जागोन, नाथाय जोंनो 5 लाख रां होनांगोन। जागोन, रांनि थाखाय सिन्था खालामनो नाङा। नै बे बेगावनो 10 लाख रां दङ। साबायखर बिदिब्ला। नाथाय रावबो मोनथिनो मोननाय नङा। जागोन, साननानै लादो खामानिया जाफुंबाय होननानै। दे बिदिबालाय। जागोन दे। ओइ बिथराय मा आब'? नैबे गाइखेरखौ बै नंगुमै गलापि फिसायनो हैदे। दे। बेयाव खाब्रां अजानि बानायना हरनाय बिस दङ, रावनोबो दाहोदे। मा? थांदो थांहैदो। आं गियो आब'। गिनानै जेबो मुलाम्फा गैया बिथराय, थांदो थांहैदो। दे बिदिब्ला। बस बिसोराथ' बिराद माहाजोनथार। नंगौ नामा? औ बस, बिसोरा गासिबो दंजोबो। बारि बागान, हा हु, मटर गारि, फेक्टरि गासिबो दंजोबो बिसोरा। हा? नंगौ नामा? हे मा रायलायदों बिसोरलाय? नंगौलै बस, बिसोरखौ गाग्लोबजोबनानै बिसिनि धन सम्पतिखौ गासिबो सेनानै लाजोबसै नामा? नों मोजां आइडियाखौनो होदो। बे 10 लाख रांखौल' लानानै मा जानो बस? थुदो बिदिबा गाग्लोबनोसै। हे माथो बिसोर जोंखौसो गाग्लोबफैबायलै। आं न'आव खोन्थाहैग्रोनांसिगोन। गुमै। मानो आगै? आब'आ नोंनो गाइखेर हरदों। नंगौ नामा? रथ' बे गाइखेरा बिस गोनांसो। मा? देलाय नों लोंनानै दिन्थिलाय बिथराय।
गुमैनोसो हरदों आंलाय मानो लोंनांगौ देलाय नों एसेल' लोंनानै दिन्थिलाय हागौबा हाया बियो लोंनो बिस गोनांखौ बोरै लोंनानै दिन्थिनो हानो बिलाय आंखौ फुथारनोसोमोन नोङो बिथराय थु दिनैफ्राय नोंखौ आं मुगैबाय नङा गुमै आब'आसो नै बेवाइफोर बिथराया बिस होफैदों आयै आयै ओरै फैथ'लाय मा जाखो मा जालाबायदों नों बिस होदों बिथराय नाथाय मानो मा जाहोननि नों सोरबायदि हिनजावखौ आं सिगाङावनो होखारहरनांगौमोन बैथालि सुनसिनि नङा आयै नङा आं नङा मा जादों नोंसोरो मा जालायबाय थादों मा जादों नोंनि नंगौना गोदैया आंनो गाइखेराव बिस होनानै फुथारनोसैमोन आरो मा जादों होननानैसो बुंदों नोङो नाथाय मा जाहोननि देलाय बिथराय नों बुंलाय आं जेबो मिथिया गुमै आब'सो हरदों ओइ आफि ओइ बिबारि फै ओरै फैलाय मानो आयै नों बे गाइखेराव बिस होदों नामा ओहो होआखै आयै नंखायथार बियो थगायदों बियो नंखायथार आयै जुदि बिस होआखैबा नोङो एसे लोंनानै खिन्थालाय बेवाइफोर हाया बियो हाथारा आदै मादै आयंमोन जोंखौ गुन्दाफ्रा गाग्लोबफैगासिनो दङ औ जोंखौ गासैखौबो बुथारनानै जोंनि सम्पतिखौ सेनानै लानो नागिरदों बिसोरो हाब आंखौबो बुथारगोन नामा बयखौबो बुथारगोन बिसोरो बिदिब्ला जोङो बयबो लोगो नांनानै दावहा नांदिनि औ दे बिदिब्ला बयबो थाग थियारि जादो दे बिदिब्ला जों खौसे जानानै दावहा नांदिनि बयबो रेडि जा दे बयबो रेडि जा Come on! Fui, ơi, fui. Ơi, thằng ơi, salah. Salah. Salah buza banyak hantu. Bet. Salah. Hei, soरखौ नागिरदों नोंलाय? Demes. Fui. Hamdi salah.
फैदो गासिबो फैजोबदो सालाय बुनाहरबाय सालाय बुनाहरबाय फंबायफोर बेवाइफोर आरो आयै जों दिनैनिफ्राय बयबो गोरोबलायनानै संसार जालांसै नंमारगौथ' खौसेथियानो गोहो